हाय लोगोफोर, नैबेयो मोनसे गोदान एप्स आरो मेड इन इन्डिया, माने टिकटक बादिनो आरो एसे सेम, खायसे फांसनफोरा बेलेग, ओमफ्राय इन्टारफेसआ सेमानो आरो अब्लाबो जोंनि इन्डियायावनो बानायनाय नालाय दासिम बियो 4.7 रेटिं जाना दं आरो बिनिनो खायसे रिभिउ दं बेयाव, नोंथांमोना नायदो। बे एप्सआ ससियेल मिडिया आरो इउटुबाव भाइरेल जागासिनो दं। साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो। आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय। गोजोन्थों।